ओमफ्राय ओरैनो दासान्दि फिल्म सिमफोर बानायाखै? ओहो दादा बानायथ'वाखै एलबामसो लादों। अ औ एलबाम लागासिनो ने? दा बेस्थ' नामा? औ माने दा माबा मा होनो भिडिअ खालामनानै हरदों आं दादा माबा स्टेज प्रग्राम रायज्लायहरदोंमोन नालाय। अ आस्सा। औ ओमफ्राय दा ओरैनो बैसागु प्रग्रामफोर गैया नामा जेनेबा? बैसागु प्रग्रामाथ' दङ दादा मोनसे। ए औ आस्सा अबेयाव लादों नोंहा जेनेबा? आमगुरियाव दादा चिरां आमगुरि। चिरां आमगुरि माबायावहाय मा होनोमोनलाय बावबाय आं बेयावनो एटाचखा। ए औ बेयावनो। औ दाख्लैहाय बिसोरो बिसिनि मानसिफ्रा लोगो लादों आंखौबो। ए औ एसे माबा खालाम होनदोंमोन माबा खालामफै होनदोंमोन। औ जेखिया जा खाथियावनोखा जोंनि साखाथि जाखायो। औ दा बेनिनो भिडिअ बानायनानै हरनो नागिरदों नै दा। ओमफ्राय जेनेबा नोंथ' दा चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि खासिबारियाव फैसिगोन बैसागु प्रग्राम खालामो डान्स पारफरमेन्स खालामनो थाखाय। ओमफ्राय औ दा जेनेबा माखासे रायजो राजानिसिम मा मेसेज हरनो जेनेबा? आंथ' माने रायजो राजाफोरनिसिम रंजाफैफाबानो जाबाय जों थांबा। औ बिदिनो आरो बयबो फैलायबानो जाबाय। एबार जमा रंजाहैनोसै। दाथ' माने गोबाङानो माखासे फ्रायनिनो माबायावसो नुयो नालाय एलबामफोरावसो फिल्मफ्रावसो नुबाय थायो। दा एक्सुवेलि मोखाङाव नुनो मोनसिगोन जेनेबा ना माखासे रायजोफ्रा। ओमफ्राय जेनेबा दा बहुत इन्टारेस्ट ना गोसोफ्रा मा रोखोम मोनदों? गोसोआ मोजां मोनदों आरो दादा माने बे जायगायावहाय रंजाहैनो मोनसिगोन नालाय बेखायनो। औ ओमफ्राय दासान्दि ओरैनो सर्ट मुभिफोर गोदान बानायनायफोर गैया नामा जेनेबा? दासान्दिथ' दं दादा गाबोनफोरबो जानो हागौ खोमा। अ आस्सा। औ गाबोनहाय जागायाव जानो हागौ बेनिफ्राय 11 नङाबा 12 फोरावहाय मोनसे एलबाम जानो हागौ आरो। ओमफ्राय दा बैसागुनि जेनेबा नों डान्स पारफरमेन्स खालामनो फैसिगोन नोंजों लोगोआव सोरबाफोरबो फैफागोन नामा जेनेबा? औ आंजों लोगोआव थांफागोन मोनिसायानो थागोन दादा। ए मनिसा सिस्टार फैगोन? औ मोनिसाबो थांगोन आं ओमफ्राय बिनिफ्राय आलदा सानै ओरै दं आरो दादानि फुमोन थांगोन खोमा ओमफ्राय सासे दंमोन ना जेनिया बेबो खोमा आंथ' पस्टाराव बेखौनो नुदों आरो दहाय हरनाय। दिपु ब्रादारखौथ' आं दाख्लै बिसोर खिन्थाखादोंमोन ओमफ्राय जेनियाबोथ' बुंखादों बुंनायाथ'। औ ओमफ्राय दा जेनेबा जयै लोगो मोनलायफैसिगोन। ओरैनो फिल्मफोरखौबो बानायलांबाय थादो जेनेबा मोजांनो। बेनिफ्राय जेखिया जा बेनो आरो जेनेबा आं दा नोंसोरखौहाय दाथ' बैसागु नालाय अबाव जेनेबा इनभाइट दं बेखौहाय माने आं खबर लाहरदों आरो ना नोंनावबो। एसे आवगाल आं गेमस्रि सिस्टारजोंबो रायज्लायहरखांबाय। दायोथ' बेंगलरावनो दंनो उन्दुगासिनोसो दंमोन दहाय आं कल खालामब्ला ओमफ्राय दा फैसिगोन आरो बेबो बिना बार'निफ्रायनो ना बेसेबांनिफ्राय होनखोथाय प्रग्रामानो प्रग्रामनो ओमफ्राय दा फैसिगोन आरो बेबो जेनेबा। दा जेनेबा मोजां मोनदों आङो जेनेबा आंबो लोगो मोनफासिगोन जाहैबाय।